Hello guys. Mabrị dong ơi từ từ này hả phải đi ô sao xin phải bên nào bây giờ देहा उसुखनि थाखायनो मेगननि थाखायनो जेरावबो थांनो बादों ओंखारनो हाया फिसाजोआ नायलाय आंना रेडि बिफाजों थांफानो दा बिफाया जों थांफानोबो माबा हारसिं गाखोनो रोङा बाइकआव हमथानांगौ नै थांथारनांगौ रेडि जानानै दं थांगोन नोङा बाहेराव ओइलाय सिगां दा चप्पल सेन्देलालाय सेन्देलाय नै मेगनानो जाया बिदिनि थाखायनो थांनो बादों आङो फिसाजोआ नायलाय एकदम थांफानो बिफाजों दा बिफाजों हगार हरनो हारसिं हायाना गान मामि गान सेन्देल गान उपाय गैया थांफानांसिगोन ने आहा गानदो मामि सेन्देला सेन्देला ला फै लाबो फै बाहेराव हा मेगन मोदै गबाय थायो नै एफा उसुख देहा लानानै फिसाजोआ मानिथारा साबियाबो नै गावसो सिगां गानहोदो दे हाब आलसिया जाथारदों नामा नोंलाय फिसाजों सेन्देल गानहोनो थांनोनो उसुखथार नै मोदै गबाय थायो बेयासो सिगां रेडिखा नखाय बिफानि खिथु उन उननो गाखोनो थार गाखो हमथानो रोङा मानो रोङा थांफानो ओंखारो ओइस आंखौसो लेंबावबाय नै हमथानो रोङा मानो रोङानो Anjay isi karena sih asin aja ya Thật đấy, mami đấy. Gerong phát đây. Ơi, bác ơi. Đây. Hai. Ma. Hả? Macam. Bezem. Gakhado bari denjar. Uma bidar labaय नै. मोनसेया मेजेम मोनसेया मोदोम सिगाङावसो गाखोबावनो नुबाय दा आयौ मेथिं बै होनलायदों नुवाखै आंखौ ओइ मामि बबाव थांनो नोंलाय अमा बेदर लांफैदों जोङो नै आयै मेगना जाखाला दा आइसक्रिम नालाय बहा लोंबावनो बिलाय नै आइसक्रिम जाफैलायबाय
Mani ya minggu. Hah? Coba minum deh. Ada mami? Tahu tidak ada? Jadi megon लानानै अबस्था गैयै फैनांबाय आं फिसाजोनि थाखाय बाहेराव सानसे ओंखाराखैमोन आङो मोखानो बुंनाय बायदि नुलायखाबाय दा नै सोरजोंबा बुजानाय बायदिसो नुबाय आं गावखौनो बिफा सना नै मेगना गोजौ जादों सिङाव मा होनो दासो नुदों आङो स' बुजादों सानगासिनो बे आंखौ सोरजोंबा ने हा आयु बिदिबो गोजा जालायोना बे आंनिसो अबाव आंनिखौसो बिबावलायबावदों जासै जानानै जागोन आं जानोसै मोननै मोनथामहाय जुसबो लोङो आइसक्रिमबो जायो लोंनो नों लोंनो बिफा बरिया नारजि दोलो अमा बेदरजों संबाय आं ओमफ्राय नैबे गामोननि अमा बेदर एवफ्रामना दोनखाबाय आङो बा टिप नामा 10 थाखाल' एस मिसा मिसि 10 थाखाल'खौ नाङाबो आंनोबो बरिया जानोसै नारजि दोलो अमा बेदर मेजेम नैबे गामोननि मेगना एसे हामहांबाय लोगोफोर ओंखायनो होनोसै जाबावनाया होखाबाय आं संनाया एसे आराम मोनहांदोंथ' सानायखौबो मुलि जानानै